गोदोसो जाबाय। मा मुलि बेयो, मा मुलि? मिथिया दा बेखौथ'। दे अ बेखौ डाइरेक्ट सानैबो लोंदों खोमा हनै। मा? आग्लायानो अबेनिलाय मानसिफ्रा? टिउसनाव थाङोमोन नामा? आरो हमना लाखिथ'लाय, आं मबाइलखौ लाना दं। हेलौ लोगोफोर, बरायबाय गोदान भिडिअ। थ' आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दङ। थ' आंबो मोजाङैनो दङ आरोना। थ' न'नि खामानिफ्रावनो गोबां बेस्थ' आरोना, भिडिअफोरखौबो सम बादियै लाबोनो हायाखै, माने गोसो जाब्लाबो हायाखै आरोना। समखौ एकदम बाहायनो हाख'वा हाख'वा जागासिनो दं दुब्लिनि न'नि खामानिफोरनि थाखायनो। थ' बे समाव जों माखासे बाथ्रा सावरायनोसै, नोंथांमोना नायलांदो। आं मोनसे भिडिअ नुदोंमोन आरोना, सेंग्रा सिख्ला सानै मोजां मोनलायनाय, मुलि लोंनाय, बिनि सायावनो जों दिनै भिडिअखौ लाबोनाय जागोन आरोना। नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि खालामनायनि सायाव? स' गोबां मानसिया बेबायदिनो जिउ खोमानानै लाबाय आरोना, सोरबाबा फासि नांनानै, सोरबाबा बेबायदिनो अनेक माबा मोनसे खालामनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो आरोना मोजां मोनलायनायनि थाखाय। नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि मानसिनि सायाव ना? स' नैबे भिडिअखौ आं नुदोंमोन आरोना फेसबुकआवहाय, नोंथांमोना नायलांदो आरोना एसे। दा बिनि सायावनो जों सावरायगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै नोंथांमोना बे भिडिअखौ नुदों जानांगौ ना? नै लोंनानै सानैबो बेलथायनानै थादों। मा मुलि लोंदों खोन्थानो हाया। नोंथांमोना नै मुलिनि थेमाखौ नुबाय जानांगौ ना? थ' बेफोरबायदि मुलि लोंनानै थैनाय, फासि नांनानै थैनाय खामानिखौ सोरबायदि मानसिया मावो? बेखौथ' सोरबा साननो हनो गियानि गोनां, गियानि मानसिफोरा, साननो हनो गोरों मानसिफोरा मावा बेफोरबायदि खामानिखौ ना। जायफोरा थौले गोसोनि, हमथानो हायै, बिसोरबायदि मानसिया मावो आरोना बेफोरबायदि खामानिखौ। स' आं बेफोरबायदि मानसिनि सायाव बेखौसो बुंनो सानो, सोरबाफोर बेबायदि साननो खालामनो साननाय मानसिफोर दंब्ला खोनासंनानै लागोन आरोना नोंथांमोना। बेफोरबायदि मा खामानिखौ सोरबादिया मावो, जायानखि ना साननोबो रोङा मा जागोन थैनानै, नोंहा मा मुलाम्फा जागोन ना, बेफोरखौ साननो रोङा मानसिफोरा। थैनायनि उनाव मानसिया मा मुलाम्फा दङ ना? थैनायनि उनाव थैबाय, जोब्बाय, आंहा दुखु दाहा गैला होननानै मानसिफोरा सानो। बे नंगौना? सोरबाफोर नंगौबा नंगौ, नङाबा नङा कमेन्ट खालामनो हागोन आरोना। थैनायनि उनाव मानसिनि दुखु दाहा जोबो, बे बाथ्राखौ आरोना। आंनि नुनायाव जोबा दे दुखु दाहाया। संसाराव इसोरा मानसिखौ सबनिसाय गियानिसिन सोरजिदोंनो गावनि हांजों, मिथिबायना? मानसिनो इसोरा आत्मा होननाय बुस्थुखौ होदोंनो, आत्मा, जे आत्मानि गेजेरजों मानसिया गियानखौ मोननो हादों, साननो हनो हानाय, मोजां गाज्रि सायख'नो हानाय, बेफोर गियानखौ बे आत्मानि गेजेरजों मानसिया, सुबुं माहारिया मोननो हादों आरोना। आंनि मिथिनायाव इसोरनि अननायाव आरोना। स' बेबादिनो गोबां मानसिया गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि उनाव आंहा जेबो गैला होननानै सानो आरोना। नोंहा थैनायनि उनाव नोंनि आत्माया मा? नोंनो जे इसोरा होदों आत्मा, जिउखौथ' जों गासिबो मिथियोना। जिउखौ बिफां लाइफांहाबो दङ, जिब जुनारहाबो दङ जिउआ, नाथाय मानसिनो आत्मा होदों दै आत्मा। बे आत्माया मा जागोन थैनायनि उनाव? नोंनि आत्माया ना गोजोन रंजा खुसि थानो मोनगोन सानदों नामा नोंसोरो? हा, जिउ फोजोबनायनि उनाव गैया, मालाबाबो मोननाय नङा आरोना। नोंनि आत्माया अराय सम भुगिनांगोन नोंनि बे गाव फोजोबना लानाय, जिउ फोजोबना लानायनि फिथाइखौ नोंनि आत्मायानो भुगिनांगोन आरोना। नोंनि आत्माया मालाबाबो गोजोननाय सान्थि मोननाय नङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि उनाव ना। स' नों जिउखौ फोजोबनानै लाबायानो दे, संसाराव मावनांगौ खस्थ' दुखु गैलायानो सानना लाबाय दे नों ना। अब्ला नोंहा सानना लानानै थैबायब्ला नोंहा थैनायनि उनाव मा मुलाम्फा जागोन? खस्थ' गैयि जागोन होननानै नों सानदों नामा ना? बेफोरबायदि मालाबाबो जाया। नोंनि आत्माया मा जागोन, बेसो आरोना आसोल खोथाया। थैनायनि उनाव मानसिया मालाबाबो गोजोन मोनगोन बेखौ साननाङा आरोना। सोरबाफोर मालाबा थैनाय मानसिया सोरनोबा बुंफेरदों नामा, आं थैनायनि उनाव आंहा बिराद गोजोननायखौ मोनबाय ना, आं थैबाय, आंहा बिराद हान्थि जाबाय दायो थैखांनायनि उनाव होननानै सोरनिबा आत्माया बुंफेरदोंना? सोरनिबा जिउआ बुंफेरदोंना? बुंफेरनो हायाखैना दिनैसिम। स' बेनिखायनो साननांगौ आरोना, जों थांना थासान्दियाव नोंखौ नोंनि बिमा बिफाया जोनोम होदों, जे बिमा बिफाया बेसेबां दुखु मोनगोन जुदि गावनि असे फिसाखौ एसेबां खस्थ' होनानै जोनोम होनायनि उनाव नों सोरबा ना मानिबा जाहोनाव गावनि जिउखौनो फोजोबना लायोब्ला, जे नोंनि मावनांगौ खामानिखौ नों मावनो रोङालासिनो गावखौनो गाव दुखु मोननानै फोजोबना लायोब्ला बे सोरनि रस ना? जानो हागौ नों थैनो सानदों नाथाय थैयासै। जेब्ला नों गावनो सासे बिमा बा बिफा जागोन अब्ला नों बुजि मोनगोन आरोना, नों गथ' खांनायनि उनाव नोंनि गथ'आ माबा मोनसे जायोब्ला नों बेसेबां दुखु मोनो बेखौ नों गम मोनगोन आरोना। आरो संसाराव थासान्दि समाव बेसेबां हायो मोजां खामानि मावनाय जों नाजानांगौ आरोना। मोजां खामानि मावनानै फिसा मोजां खामानि मावनो हाब्लाबो मानसिनि जिउआव आं मोजांखौथ' मावनो हादों फिसाब्लाबो गोजोननाया दङ नोंनि जिउआव। जुदि नोंहा ना गाज्रि खामानि मावनानै बस्थासे फैसा मोनब्लाबो न' गंसे फैसा मोनब्लाबो नोंहा गोजोननाय थागोन ना? आं बेखौ गाज्रि मावनानैसो मोनदों, आंहा बिपद दङ, आंखौ उमुगा थुमुगा माबा मोनसे खालामगोनदां, सोरबाफोर माबा मोनसे खालामगोनदां, जिउआव हान्थि गैया। गाज्रिनिफ्राय गाज्रिजों जिउआव गोजोननाय गैया आरोना, बे खौरांखौ गोसोआव ला। जायफ्रा बेबायदि मोजां मोनलायनानै सानैजों जों सानैबो मोनलायाबा थैनोसै होननानै सानो, बेयो जोबोद गोरोन्थि दै। थैनानै नोंसोर सानैजों जिउआव थैनायनि उनाव नोंसोरनि आत्माया लोगो मोनलायहैफिनगोन नामा? नोंसोर सानैनि आत्माया गोरोबलायनो हागोन नामा थैनायनि उनाव? हाया ना। नोंसोरनि आत्माया जिउआव गोरोबनो सानब्लाबो गोरोबनो हानाय नङा, नोंस्रा गोजोननाय गैया जालांगोन आरोना। थैनायनि उनाव गोजोननाय गैया मानसिया। नाथाय नोंसोरो थैस्लायस्लाय गुबुनाव खारनानै सानैजों मोजां मोनलायना जुलि जायोब्ला नोंस्रा सानैजों अनलायनो गोजोननो हागोन आरोना। थैस्लायस्लाय थैनायनि सोलाय नोंसोर गुबुनाव खारनानै हाबा जानानै था, जयैनो था, अब्लानो नोंसोर गोजोननायखौ मोनगोन आरोना। सोरबाफोर गोजोननाय गैया होननानै थैनो नागिरनाया बे बिराद गोरोन्थि आरोना। बिसोरो जायफ्रा मुलि लोंनानै थैनो नागिरग्रा बिसोरखौ सिनाय मोनखाया बहानि। जाय सोरबाफोर सिनाय मोनोब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना, मा मानसि बहानि बोरै जानो मोनखो ना। मोजां मोनलायनायाव हेंथा गैया नङा, हेंथा फैखायो आरोना गासैयाबो। नाथाय बिनि गेजेरावनो गावबा गाव गोजोननायखौ लानो थाखाय अनलायनायखौ लाखिनो थाखाय थैनाया गिदिर नङा आरोना। थैयोब्ला नोंसोर सानैजों मोनलायनायबो नङा, थैनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा आरोना। थैनायनि उनाव नोंसोर लोगोबो मोनलायफिना, मिथिबायना। बेनिखायनो जायफोरा बेफोरबायदि सानदों बेफोरबायदि साननायखौ गार आरो मोजां मोनज्लायदोंब्ला न'खरा ना फेमिलिया लाज्लायनो होआब्ला नांगौबा गुबुनाव खारनानै था। खोब बा बोसोरसेनि उनाव नोंसोरो न'आवनो आलो गोजोन थाफैफिननो मोनगोन। मानो होनबा गावनि गथ'फोरनि सायाव अननायखौ रावबो नागारनो हाया आरोना। रागा जोंनाया थानो हागौ सप्तासे मास मोनसे, नाथाय अनफिननाय अननाया गेदेर मानसिनि लागै। स' अननो हाब्लासो गुबुनजों अनफिनजागोन। बेखायनो बिमा बिफाफ्राबो गथ'फोरखौ अनब्लासो गथ'फ्राबो बिमा बिफाखौ अनगोन, बेफोरबायदि बाथ्राया जायो आरोना। स' आं बेखौनो बुंनो सानदों। नोंथांमोना मा सानो दिनै बे भिडिअनि सायाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना। स' भिडिअखौ गोबाव खालामबाय थाला, एसेयावनो दोनथ'नोसै आरोना। बाय।